हेलौ लोगोफोर, आं गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। खन्थाइनि मुं गांसे खाखोर बिलाइ। लिरनानै दोनसै आं गांसे खाखोर बिलाइयाव आंनि सुखु दुखुनि गासै बाथ्रा। गोजोननाय मोनो आं बिदिनो गांसे गोरान खाखोर बिलाइयाव। गांसेयाव जायाब्ला आरो गुबुन गांसे बिलाइयाव दान्थे बिदान्थे खालामनानै लिरनो मोजां मोनो। लिरनानै दोनबाय आं उन्दै समाव आंनि आइजों थांहोनाय गासै मिनिथावना बाथ्रा, रंजानाय, गाबनाय, गेलेनाय बायदि बायदिफोरखौनो। गांसे गोरान खाखोर बिलाइयाव समायना बर' हांखोजों फारि फारियै साजायनानै लिरनानै दोनबाय आं अराय समनि